নাইদি একচুয়ালি মতো বেলাই ওয়ান আমার সিংসা গতনা নহনি মানো তিনিবো जों बीजेपी हाबांबाय एलायन्स खाई दं दिनै युब संगठन हायक YTF रकनि जे दाग 2 तारिखो जे DM तालारनाय हनि सामानि बेयाव जों सक्सेस खायगा तालारिखा दिनै सिगलारो अ गुमुती डिस्ट्रिक्टनि जे DM अफिस बाट हायपानो जों ताबसा जरा कोनो रेसपन्स माहयाको जे राज्य सरकार हायक चीफ सेक्रेटारि हयते दिनै कोनो रेसपन्स फायाको आमनि बगै जों ताबो दिनै आन्दोलन दिनै मुभमेन्ट म चलिन थानाय म जदिव कोनो कारणे जों पजिटिव रेसपन्स माया हंखै दिनै अ आन्दोलन दिनै शुद्ध तालारि माने चिमिन पाइगला अब जे आगामी दिनो त्रिपुरा जो शटडाउन एक हाईवे ब्लॉकेज ऑल डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट एक ऑल SDM ऑफिस इट मे बी लॉक ओंखाय म साना थांखै नरक जतन सिउ जे ताबुक जरातै जरा गुमुती डिस्ट्रिक्टनि जे DM जे तरित कान्ति चाकमा ताब जाति नॉट ए सिंगल स्टेटमेंट ताउ बरिया इवन चीफ सेक्रेटारि नि हयतेफानो जों ताबदि स्टेटमेंट मायाखो जे आदिना बतागि मालाया हिन ताब जाति कोनो जों नेगेटिव पॉजिटिव कोनो जों स्टेटमेंट जों मान्याखो आमनि बगे म बिराद दुखजनक मंगनानि कगया काजे म कोना कोनो भाबे केबुनि याक तंगि मानो हाई पोस्ट नि हाई अथॉरिटी नि अ जागाव तंगि मानो अब सरायसे जोंनुगो हायके खरसा DM बासिक बिनि स्ट्रंग स्टैंड नानि कगि मान्या दैट मीन जों नायो म जस्टिस मारनाय चनो जे भाबे थांनाय 25 तारिखो चिनि माननीय TTIDC हापांनि CEM ताइचिनि महाराज borok not only Maharaj Siminya but public representative by no deny khayu mane no जों साइमन चिनि जे IAS officer हायक district magistrate नि बिनि कतगुला जे नियम दंगो बो आपनो दिनाय खायमे गबमा बरक कक्सौ जे हर बायके माल जाने थां DM नि कोनो हर साल करे जदि इम्पोर्टेंट पर्सन पब्लिक रिप्रेजेंटेटिव जदि मालनान हेके बो मालनान बाध्य जदि बो माले माय हेके बो इमिडिएटली अबनो रेसपन्स नाय दरकार आर तिनि जों नुखा जे अब जागा सिमिन इंलिया म एक्चुअली साना थांके जे थांनाय 1 मास रमै जे चिन बुबाग्रा बनो जे कांटेक्ट खानेनि जे ट्राई खाइ दं इभेन सोशल मीडिया नुखना बिनि जे महाराजनि जे WhatsApp ति जे रिजाकमानि 10 तारिख कन्टिन्यू प्राय 10-12 बार बनो कन्टिन्यू ट्राई खाइ दं दैट मीन जों साइमानो आमन यागलो कोनो रेसपन्स खायने बो वानसो गया माने न दैट मीन्स बो आंखे वानसो को बो DM नान उपयुक्तया इभेन बनो सुदो जों ट्रांसफार सिमिनिया बनो इन्वेस्टिगेशन खायै बनो ना हयतो कोनो जागाव स्टेप डाउन मा खायनाय हयतो बनो कोनो जागा ताइबो आलादा पोस्ट दङ DM सिमिन नान कोनि IAS अफिसर का DM नान कोनो को गयाबले DM पोस्ट नि बनो मानर नाय हेस कारण बो आं वानसो गो बो खरसा मैच्योर बो खरसा IAS अफिसर बो खरसा हाईली एडुकेटेड जे कैडर बेस थांगा त्रिपुरा जो बेलाय नजिर बिहिन अमहाय आं वानसो गो तिनि बो मेंटली बिनि जे प्रिपेयर या बो पब्लिक नि सार्वेन्ट सामुं खायनानि आमनि बगे आं आगेबो साका बनो बो साक्सेस रिजन नान दरकार कारण जों DM बनो हाइन चंगिया DM नो डाक बांगलुरि खा DM नो तांग डाक बांगलुरि पब्लिक बे 24 आवर तंग नान बन डाक बांगलुरि पब्लिक नो टैक्स बाय खै बनो बिनि सैलरी दिउ हाई पोस्ट नि सैलरी दिउ तांगि बनो सैलरी बस बो पब्लिक नि रिप्रेजेंटेटिव मालाय पब्लिक नि ताम समस्या दं अब सिनानि बिनि डिउटी हाइसि दैट मीन्स बो बिन डिउटी बिन कर्मरत न बो पालन खाइमैया आमनि बगै बो बनो जों कोनो दिन फान अ गुमुतियाव तनानि कगया इभेन नट ओनलि गुमुतिया हाइसि DM पोस्ट नि हयते बनो मा सरकनाय अबसिन दाबि हाइसि कारण नरक नगो त्रिपुरा जवाब जों बेले बैकवर्ड दङ आर गुमुति डिस्ट्रिक्ट चिनि बरनि गोबांमा चिनि एरिया दङ आं जों आगेबो साका जे MP नगर बैकवर्ड जागा चिन अमरपुर बैकवर्ड जागा और तिप्रासे एरिया डेवलपमेंट बेले दरकार किन्तु डेवलपमेंट सेभाबे खाइजे गया अमनि एगेन्स्ट तो अमनि जों तो DM कक मासने स्वाभाविक पब्लिक रिप्रेजेंटेटिव बजु एक्सेप्ट खायगाके आंखायनो बो डिजार्व या बो DM नि बनो जों अयनो पोस्ट मारो होनाय जों बनो अ गुमुति हाई डिस्ट्रिक्ट तनानि कक गया एबन DM हानि पोस्ट बनो स्टेप डाउन खायो अन जागा मारो होनाय हेसि अबसिन डिमान्ड